बे समाव मोनसे गेदेर खौरां नोंथांमोना मिथिगौदि मोनसे समाव बीटीसी सेक्रेटारियेट गेटखौ लानानै गोबां सावराय जादोंमोन आरो गोबां दान्थे बिदान्थेबो जानो गोनां जादोंमोन। मानोना बीटीसीनि गेटआव बर' इंराजिल' थानायनि माखासे बर'नि दैदेनगिरि बिथांमोना अजद दैखांदोंमोन बीटीसी गेटआव असमिया रावखौबो बाहायनांगौ होनना। बेबादिनो बीपीएफनि एमसीएलए देरहासार बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल खालामनानै बीटीसी सेक्रेटारियेट गेटआव असमिया रावाबो थानांगौ होनना दाबि खालामदोंमोन। आरो बेनि अनगायैबो साननैसो सिगां एबसुआ बर' रावजों लिरनाय गैयै साइनबोर्ड खोमोरनाय समावनो बीपीएफनि एमएलए दुर्गादास बिथाङाबो असमिया रावा बाहायजानायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो दायो एमसीएलए देरहासार बसुमतारी एमएलए दुर्गादास बिथांमोन बायदिनो लुबैनाय बायदिनो बीटीसीनि गेटआव असमिया रावजों लिरनाय जाबाय। बे समाव मोनसे गेदेर खौरां नोंथांमोना मिथिगौदि मोनसे समाव बीटीसी सेक्रेटारियेट गेटखौ लानानै गोबां सावराय जादोंमोन आरो गोबां दान्थे बिदान्थेबो जानो गोनां जादोंमोन। मानोना बीटीसीनि गेटआव बर' इंराजिल' थानायनि माखासे बर'नि दैदेनगिरि बिथांमोना अजद दैखांदोंमोन बीटीसी गेटआव असमिया रावखौबो बाहायनांगौ होनना। बेबादिनो बीपीएफनि एमसीएलए देरहासार बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल खालामनानै बीटीसी सेक्रेटारियेट गेटआव असमिया रावाबो थानांगौ होनना दाबि खालामदोंमोन। आरो बेनि अनगायैबो साननैसो सिगां एबसुआ बर' रावजों लिरनाय गैयै साइनबोर्ड खोमोरनाय समावनो बीपीएफनि एमएलए दुर्गादास बिथाङाबो असमिया रावा बाहायजानायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो दायो एमसीएलए देरहासार बसुमतारी एमएलए दुर्गादास बिथांमोन बायदिनो लुबैनाय बायदिनो बीटीसीनि गेटआव असमिया रावजों लिरनाय जाबाय। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।